Start खालामजेनबाय बेयाव साजायदों माखासे 말하면 언제 맨제 건너 건탕무슨 파사다 건탕만 가다니 이리와로 건탕무슨 파사고 코로나 코스 요 파사가 그리고 손 카고 한번 하면 왜 그래야 되냐 뭐 당고만 맞아가면 안 시야르냐 뭐야 말하면 포리반싱이 상관 그들이 동파 학원에 조스탄도 나와라는 나오나 보면 도시안에 제가 풀어보는 비구라는 빌리기 나는 거야. 지켰다 내는 나는. 그래도 또 말을 나는 거야. 시했나. 안도 좀 하나 하나 가만히 좀 보면 날씨 좀 이거 그저 사카이야. 안 그저 사카이. 가야와 배분들하고 그걸 하면은 그런 바이면은 이거 그저 간지 가야 사네. 시험 한타고 해보고 안 되겠어. 그냥 먼저 이다고 뭐하고 다니네. 사람은 나는 지금 안 베프티스트 사세 루터란, 사세 캐톨릭, 사람은 미션 빌릭. 어느 이빨이 카이라고 카이라는 카이라고는 책다래, 카이라고는 그러나. 안 도구 카이만
लुथारेनफ्राथ' लुसनखायोल' केथलिकआथ' खाथेजाखाबाय गैला आरो बिसोरो बुंनायसो दा फैसा बादलाबायबायलै होनना बुंनाया जोंखौबो बे जोंनि खायदा मोनसेया गुबुनाव अननानै बुंनाङा जोंनि साथामनि गेजेराव खायदावनायसो आरो बिदिखौ बुंनाङा बिदिनो फुरथि आरो जोंहा जेबो बोराबलायनाय गैया दुखु मोनलायनाय गैया साथामजों बिदिनोसै आरो बे दंफां हाखावनाय जायो गामि गामि हाबो हे नोंसोरलाय रोंफेरो नामा जोंबो आरो बे समाव मेट्रिकल' पास जानायसो जोहोलावसा नालाय नोंसोरलाय माला मावफेराब्रा आरो सासेया बुंनायसै आरो जोंना गुरु दङना ओइ फोल'ना खामानिखौ नायना नोंसोर होननानै दा खामानिखौ होबाय खामानिखौ होबा जों मा खालामोमोन गोजौनिखौल' सुखुयो गाहायनिखौ बुवा गाहायनिखौ देखायगोन बाब माथो नोंसोरना सुखौ बुलाया दासो नुदों दासो नुदों देखायग्रा रोंबो गोजौ साखाया आंथ' होगोन सानफा बेनोसै आरो माहा लेखा रोङो बिदियालाय देनाय बुजाय माहा लेखा रोंबायनो बोसोरनै थाल्ला मालाबा फाथो खामला हानोसै माइ खामला हाबायनोसै बेनोसै आरो दंफां हाखावबायनोसै बोसोरनै ओरैनो थाबाय आङो लेखा रोंथाराखैनो थ' बाय'लजि होननायखौ बोरैबा एसे सोरनिफ्रायबा खोनादों बाय'लजि होननायखौ जेनेबा बाय'लजिकेलि मानसिया जोनोम जानांगौबा सासे हौवा सासे हिनजावजों हाबा लाथारनांगोन होमबासो सासे गथ' फिसा जोनोम जायो बाय'लजिकेलि दा बेखायनो साइन्टिस्टफ्रा मा बुङो हे बेलाय मा मेकआप स्ट'रि सोरबा बानायना खोन्थानायसो सल'आ जिसु जोनोमा सोरबा बानायनाया जेनेबा औ गावा मानसिया मानसिनि मोनसे बिथाखौ नायनानै बुजिनो सेस्था खालामो मानसिया खिन्थु इसोरा सुपार नेचारेल इसोरा बे बाय'लजि होन मा होन माबा माबि होन हौवा आरो हिनजावजों हाबा जाबासो सासे गथ' जोनोम जायो होननायखौ नागारनानै इसोरा जेरैबो खालामनो हाग्रा इसोर आरो देनाय आं खोन्थानि होनबा जोंबो मिथिखायो देनाय आं खोन्थानि होनबा ओइ साइन्टिस्ट जोंनिखौ एसे खोनासं जोंबो खोन्थानि जोंलाय बारा लेखा रोङा दंफां हाखावग्रासो अब्लाबो खोनासं मा खोथा बेलाय नों मिथियोना आदमखौ माबोरै बानाया नों मिथियोना हौवाखौ माबोरै बानाया मिथिया होमबा खोनासं माबोरै बानायामोनलाय मा हाबा जाग्रोदों आदमा जोनोम जानो थाखाय जायाखै नङाना मा खालामा इसोरालाय हाद्रिसो लादों माथो बेनिफ्राय बे हाद्रिजोंनो मानसिनि महर खालामदों माथो खालामाखै देनाय जेब्लानो हाङा सुजा होबाय ओइ गोथां जाबाय बे इसोरनि बोलो बेयाव बाय'लजिनि गोनां गैया बेयाव हौवा हिनजावनो गोनांनायनि खोथा गैया सिगां मानसिखौ सृष्टि खालामनायाव इसोरा माबोरै खालामदों हाद्रिनिफ्रायनो मानसिनि मोदोम महर खालामग्रोनानै हां सुना होनाय लोगो लोगो गोथां जाखांदों बेखौनो मिथिया साइन्टिस्टआ है मिथिदोंब्रा खमसे खम जोंनि बाइबेलाव दं बाइबेलाव फोरमान दङ बाइबेलाव Você teria